तिनालि बालाजान तिनालियाव गोदानै पार्लार गायसनजानाय दिनै ओपनिं जोंहा खालामबाय। बिनि गेजेरजोंनो माने जोंना गोबां रोखोमनि बेवहाय माने यूनिसेक्स पार्लार होनाय जायो। जेनेबा गोबां रोखोमनि जोंहा बेवहाय मोनसे माबा दङ, लानाय दङ। जेनेबा गार्ल्स बयस मोननैबो जोंनिया बेयाव गोलैगोन। जेनेबा हिन्जावसाफोरनिबो जाहैगोन, जेनेबा हौवाफोरनिबो, बोराय गथ' गथाय सब लेडिस बयस गासिबो बेवहाय लाफानाय जागोन। बेजों लोगोसे दिनै जोंना बेवहाय गासिबो मोननाय जागोन आरो। जेनेबा दिनै हिन्जावफोरनिखौ लानानै दिनै हेयार स्ट्राइटेनिं, जे फेसियेल, मेनिकियार, पेडिकियार, बेजों लोगोसे बायदि रोखोमनि कालार खानाय लानाय, ओमफ्राय ओरैजाय गासिबो आसुगुरनि ओमफ्राय मेकआपबो थागोन जोंना, बेखौ गासिबो लाफाजोबनाय जागोन। आरो बयसनियाथ' जाहैबाय ओरैनो हेयार काटिं बेनो। ओमफ्राय पार्लारनि मुङानो जाहैबाय जोंना ग्रीन ट्रेन्ड बिउटि पार्लार यूनिसेक्स। अफारा जाहैबाय जोंनिया सप्तासेनि थाखाय जोङो अफार होदों 20%। बेखौ दिनै गाबोननिफ्राय लानानै जोङो सप्तासे माने आगारना होनाय जागोन आरो अफारखौ 20%। लकेसना बालाजान तिनालि। लकेसना जाहैबाय जोंना बालाजान तिनालि, ओरैजाय मा लक्ष्मीनि फार्स्ट फ्ल'र, जेनेबा जिडि र'ड बेनि फार्स्ट फ्ल'राव आरो बेनो। आं बयखौबो आसा खालामो जेनेबा जोंनि खाथि खालानि जेनेबा जाय पार्लाराव हाबनो मोजां मोनगिरि बिथांमोनखौ माने फैनो थाखाय जेनेबा आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय आरो। बे आसल मेन बडि मासाजखौ जों लानाय जानाय नङा, माथ्र जोंना अनलि हेड मासाजखौल' लानाय जागोन। औ, ओमफ्राय फेस वास, बेजों लोगोसे फेस वासआसो थाफैयो सार बेवहाय। बडि मासाजखौ जों टटेलि बन्द' आरो जोंनिया, हेड मासाजल' अनलि मोनगोन बे आरो। गासैबो माने बयबो माने फेमिलियानो जोंना बेवहाय फैनानै माने गाव गावनि माने साजायनायखौ साजायलांनो हागोन आरो।